धेमाजि जिल्लानि सिलाफोथार डाउन कलेजाव खुंफुंनाय बाथि आसाम फेनसाक सिलाट बादायलायनायाव चिरांनिफ्राय देरहासारनाय सा9 गेलेगिरिफोरखौ बरायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार डाउन कलेजाव खुंफुंनाय बाथि आसाम फेनसाक सिलाट बादायलायनायाव देरहासार जानानै सना, रुपा आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानाय चिरां जिल्लानि गासै सा9 गेलेगिरिफोरखौ दिथागिरिफोरा बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव फारियै उजान बाजार दालाइ एबसुनि आफादगिरि, उजान बाजार गुदि UPPLनि आफादगिरि आरो बिटिआरनि गेलेमु नेहाथारि सन्जित बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। फेनसाक सिलाट फोरोंगिरि बिश्वजित ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव BTC सरकारा बिटिआर ओनसोलाव जोलुर बिथिंखौल' बांसिन नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोलुरनि अनगायै गुबुन गेलेनायखौ नोजोर होनायखौ नुनो मोनाखै आरो गावसोरनि फेनसाक सिलाट गेलेमुखौबो BTC सरकारा जेबो नोजोर एबा हेफाजाब होआखै होननानै दुखु मोननाय फोरमायदों। हाबाफारिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो सानदों। जों दाखालि 5, 6, 7 आरो 8 थारिख नभेम्बर खालि जों धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिलाफोथाराव जानानै थांनाय फेनसाक सिलेट चेम्पियनशिपआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाहैनानै जों गासै 9 जनानो बाहागो लाहैदोंमोन आरो बेवहाय 9 जना बाहागो लानानै गासैबो मेडेल मोनबोनो हाजोबदों। जों दिनै बिथांमोनखौ जों दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव आंखौबो हांख्रायहरनायखाय आं दान्दिसे नुजाफैदों आरो दिनै बे हाबाफारियाव गारजेनफ्राबो नुजाफैदों। जोबोद मोजां जादों, जाहाथे इयुनाव दानि बे गेलेगिरि बिथांमोना सिगांलांनो हायो, आवगायलांनो हायो। बिथांमोना बावहाय मोननै गेम जादोंमोन। मोनसे जाहैबाय 5th अल आसाम फेनसाक सिलेट चेम्पियनशिप आरो मोनसेया जाहैबाय फार्स्ट 20 अल आसाम 20 फेनसाक सिलेट चेम्पियनशिप। बेवहाय मोननैयावबो बाहागो लादों जोंनि गेलेगिरि बिथांमोना। 5th अल आसाम फेनसाक सिलेटआव टेन्डिं होनो, बेवहाय टेन्डिंआवबो मेडेल मोन्दों आरो 20 फेनसाक सिलेट चेम्पियनशिपआवबो मेडेल मोननो हादों। आरो लोगोसे बेवहाय मोनसे काटा श' जायो, बेखौ जोंनि फेनसाक सिलेटआव जोङो तुंगल, रिगु, गान्दा होननाय जायो। बे मोनथामावबो बाहागो लानानै रिगु आरो गान्दायाव तुंगलावबो आकाश बसुमतारी होननाय बिथाङा सिलभार मेडेल मोननो हादों आरो 20आवबो मोनदों। बेखौनो जोङो खोनानो मोन्दों जे गोबां दिनै जोंनि माबायावहाय स्पर्ट्सफोर दं, खेला फानो बिनि सायाव जों मा बुंनो, आसलावनो गुबुन खेलायावबो जाहाथे बिथाङा नोजोर होयो जों बेखौनो खावलायगोन। बेनि अनगायै जों माथो बुंबावनो, आरो दा हयथ' बिथांनि नोजोराव हयथ' गोलैयाखैबो जानो हागौ गुबुन खेलाफोरखौ, ओंखायनो बिथाङा हयथ' बिदि सानना लादों। आरो जों सानो जाहाथे गुबुन गेम अलिम्पिक रिकगनाइज गेमफोराव बिथाङा नोजोर होयोबा मोजां जायो। मानो होनबा खालि भलिबल बा क्रिकेटल' नङा, मार्शेल आर्टआवबो जोंनि माने माबायाव अनेक मोजां गेलेगिरि दङ। मार्शेल आर्ट जेरै काराटे होन, टाइकान्ड' होन, बा दिनै फेनसाक सिलेटआनो होन, दिनै फेनसाक सिलेटनि गेजेरजोंबो जोंनि मानसिफ्रा माने इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल मोनबोनो हादों। आरो थांनाय 2018आव एसियान गेमावबो जोंनि आसामनिफ्राय बाहागो लाहैदोंमोनबाबो, इण्डियानि जानानै बाहागो लाहैदोंमोनबाबो नाथाय मेडेल मोनबोनो हाथ'वाखै। आरो दा नेक्स्ट एसियान गेमाव हयथ' एसे मोजां पारफरमेन्स देखायनो हागोन, आं बेखौनो मिजिं थियो। आरो जोंनि EM सारखौ जोङो जाहाथे बिथाङाबो जोंनि गेमफोरखौबो एसे नोजोर होयो, बेखौनो आं खावलायो। गेलेगिरिफोरखौ बरायनायखौ जों मस्ट वेलकाम खालामदों। माने गथ'फोरखौ उत्साह होनाय, जेरै गेलेनाय, जायहा गेलेनायाव मोजां मोनो
बिथांमोना दा स्पेसियेलि जोंनि पेन्साक्सिलेटआव दं नालाय जों स्पेसियेलि जों पेन्साक्सिलेटनि कच हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों आरो माने दिनै जोंनिहाय 9 जन गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन 9 जनावहाय जोङो गल्ड मेडेल मोनबा लाबोनो हादों आरो सिलभार मेडेल मोनब्रै लाबोनो हादों ब्रन्ज मोननै टटेलि जोंना 11टा मेडेल मोनदों जोङो लांदोंमोन स्टुडेन्टखौ टटेलि 9 जन थ' जों बहुद गोग्गानाय मोनदों आरो जाय गथ'फोरखौ जों गेलेनो थाखाय लांदोंमोन बे गथ'फ्रा एकदम निउ माने 1.5 मासल' जादों 1.5 मासाव कमप्लिट एक्सारसाइज होनानै कमप्लिट प्रेक्टिस होनानै बिसोरखौ दिनै बे चेम्पियनशिपआवहाय गेलेनो थाखाय आं बिराद माने उत्साह होदों आरोखि दिनैहाय पसिबोल नङा बेयो 1.5 मासजों गथ' सासे मेडेल लाबोनो हानाया दस्रा टिचारफोरनाव सोंनो हागोन बे 1.5 मासनि गथ'आहाय बेवहाय पारफरमेन्स देखायनांगौआ बहुद सहज नङा आरो गोरलै नङा थ' बे हिसाबै आं बहुद गोग्गानाय मोनदों दिनै गार्जेनफ्रानो निजा गावसिनि फैसा खरसा खालामनानै दिनै गथ'फोरखौ बरायनायाव बहुद हेल्प होदों आंबो गोग्गानाय मोनदों आरो लोगोसे समाजनि नैबे एरियायावल' नङा जोंनि बिटिआर ओनसोल बा डिस्ट्रिक्ट चिराङाव जोङो बेबायदि खेलानि बागै जोङो उत्साह माने गोजौ लेभेलाव लाबोनो हायोब्ला माने भबिष्यताव जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा दिनैहाय गल्ड मेडेल लाबोनो हादों सिलभार मेडेल लाबोनो जोंनि जे एरियायाव नेक्स्ट बारावहाय जों साबसिन गेलेगोन बा जोंनि गथ'फोरखौबो जों सोगोन होननानै सानगोन गार्जेना आं बेखौनो आसा खालामो जे नेक्स्ट बारावहाय जों साबसिननिफ्राय साबसिन गेलेनांगोन बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ उत्साह होनायनि थाखायनो बेखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों लोगोसे बे एरियानि गिदिर गोलाव बिथांमोनहा जोंजों हेल्प होदों आं बिथांमोनखौबो लोगोसे साबायखर बावगोन आं बेखौनो एडभाइस होनो सानो दिनै फिजिकेलि गेलेनायजों लोगोसे फरायनाय थाफानांगौ फरायनायजों लोगोसे माने एक्सारसाइज खालामबा मेन्टेलि स्ट्रं जायो थ' फरायनाय लिरनायावबो बहुत मोजां जायो आरोखि माने ब्रेनानो शार्प जाबाय नालाय थ' देहायावबो बेमार आजार सोमजिया थ' बे हिसाबै आंथ' स्पर्ट्सनि हिसाबै आं जेब्लाबो आं स्पर्ट्सखौ बिराद मोजां मोनो सब स्पर्ट्सखौ मोजां मोनो खिन्थु स्पेसियेलि आं दा बांसिन पेन्साक्सिलेटनि आं ट्रेनार हिसाबै आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि आङो पेन्साक्सिलेटनि थ' आं बेखायनो गार्जेनफोरखौबो रिकुवेस्ट खालामो जे गथ'फोरखौ माने मालायनि खोथाफोरखौ खोनासंनानै जे गथ'फोरखौ खेलायाव होबा सोरबा मोदोम सायोनो सिं सायोनो बेबायदि होननानै सोरबा फोथाया थ' बेबायदि हिसाबै दिनैहाय लाबोनानै आंनि खाथियाव आं बिसिनि गथ'फोरखौ ट्रेन खालामनानै दिनैहाय नेसनेल लेभेलसिम आं दैथायहरनो आं थियारि रेडि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायथ' जोङो थांनाय 2020आवहाय जों मोनसे बड'लेण्ड फार्स्ट चेम्पियनशिप लादोंमोन बावहाय जोङो दावबायसा सारखौ लोगो हमनो थांदोंमोन दावबायसा सारा जोंखौ 2 सेकेन्ड टाइम होदोंमोन जों 2 सेकेन्ड टाइमबो होखायाखै दावबायसा सारा आंनाव टाइम गैया होनदों ओमफ्राय जोंनो मोनसे लेटार लांदोंमोन नालाय बे लेटाराव लिरनानै हरनो थिनदोंमोन बेखौबो लिरनानै हरनो नागिराखैमोन खिन्थु जों बहुद रिकुवेस्ट खालामदों फुंनि 6टानिफ्राय नेनानै बिथांखौ जों 8 बाजासिम नेदों बिथाङा जोंनो नुजायाखै जों बिराद दुखु मोनदों जों सासे गेलेगिरि जोंनि भबिष्यता गेलेनायजों थांगोन जोङो उन्दैनिफ्राय जोंना ब्लाडआवनो जोंना गेलेनाय हाबखाबाय थ' बे हिसाबै जोङो माने बिराद आसामोन सारनि सायाव जोङो एसे स्पर्ट्सनि बागै जोंनि पेन्साक्सिलेटआ मा बुस्थु जों बेखौ बिसोरनो बेखेवनानै खोन्थानो नागिरदों दिनै सारा जोंनिफ्राय गोजानाव थाबाय जों बिथांखौ माने पेन्साक्सिलेटनि बिखय आं मोजां खोन्थानो हानाय नङा आरो साराबो थ' नुनो मोनदों सारा दिना दस्रा गेम्सफ्राव बिराद गोसो होयो स्पेसियेलि फुटबलाव बिराद गोसो होनानै दं फुटबलाल' जोंनि बर' गथ'फोरनि थाखाय मोनसेल' इम्परटेन्ट गेम नङा सोरबा मार्शेल आर्ट दं उसु दं टाइकान्ड दं काराटे दं सबावनो गथ'फ्रा जेराव गोसो जादों सोलोंनो बेवहाय स्कप होनांगौ जाय गथ'आ मोजां माने पारफरमेन्स देखायगोन मोजां मेडेल लाबोनो हागोन बे गथ'फोरानो नेसनेल लेभेलसिम थांगोन बेयो देशनि थाखायनो जोंनि बिटिआरनि थाखायनो नाम लाबोगोन जों आसाम स्टेटआवबो जोङो नाम खामायगोन थ' बेखौनो आं आसा खालामो भबिष्यताव जोंहा इएम सारा बांद्राय माइगा जुजा खालामा आं बेखौनो आसा खालामो नेक्स्ट बाराव जोंखौबो सिनायो जों जाहाथे जोंखौबो अननानै माबा मोनसे अनसुंथाइ होयो बेखौनो आं नोंथांमोननिसिम पेन्साक्सिलेटखौ धेमाजिनि सिलापथाराव जेनेबा सिलापथार होनबा टाउन कलेजाव खेला जादोंमोन बेयाव गेलेदोंमोन आरो आङो 5 आसाम पेन्साक्सिलेट चेम्पियनशिपआव सिलभार मोनदों आरो फार्स्ट बिट्स पेन्साक्सिलेट चेम्पियनशिपआव गल्ड मोननो हादों आंनि नामा खोरोमसार बसुमतारी खाग्राबारि आङो देरहाना फैनानैथ' मोजाङानो मोनदों होमबाबो एसे खस्थ' खालामबावनो हागोन आरोखि आं माबायदि खस्थ' खालामनायजों नोंथाङा देरहाबोदों आङो दिनैसिम बोसोरथामनि एसे बारबाय बोसोरथामनि बारबाय जों खस्थ' खालामनानै बयबो खेलायावनो जोङो देरहाबोदों जेना नङा देरहाबोदोङानो
खयथा खेला जादों इसिबां जों देरहाबोजोबदों जेरै जोंनि सारनि फोरोंनायनि मथे जों सोलोङै जों देरहाबोदों। दा बबे जायगायाव आरो गेलेनो थाखाय थामथिम आरो थाग थियारि जानानै दं? गेलेनायाथ' बेखौ मोनथिथ'वा जोङो अबेहाय नेक्स्टआ अबेहाय जागोन। नेक्स्टआ नेसनेल दङ, नेसनेलाव जोङो ट्राइ खालामगोन आरो बिनिफ्राय साबसिन जहायबा जाबावबा जों बेयावबो थांगोन। सेकेन्ड बड'लेण्ड पेन्साकसिला चेम्पियनशिप दं, बेयो अदालगुरियाव जागोन। जों बेयावबो बयबो जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो जों थांजोबगोन आरो जों आसा खालामोदि गासिबो देरहाजोबो।